मोसौ बेदर फानखोमाग्रा सासे दुथां फालांगिरिखौ पुलिसा हमदों। न'आव मोसौ गोदाबाय थानाय थासारियाव हमनो मोनो पुलिसा। हमजानाय दुथां फालांगिरिया आश्राफुल आलम। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव दिनै मोसौ बेदर फानखोमाग्रा सासे दुथां सुबुंखौ पुलिसा हमनो हायो। मोनसे स्रोद सुलुंनि बिथा खालामनानै गसाइगाव महकुमा सिंनि साबकाटा पुलिस आउटपस्टनि पुलिसनि मोनसे हानजाया 2 नं पलासगुरि गामियाव सेबनानै मोसौ गोदाबाय थानाय समावनो सासे सुबुंखौ हमनो हायो आरो गुबुन सासेया खारखोमालाङो होनना पुलिसनि सुलुङा मिथिहोदों। हमजानाय दुथां सुबुंखौ 2 नं पलासगुरि गामिनि आश्राफुल आलम होनना मिथिहोनायजों लोगोसे खारखोमानाय गुबुन सासे गोदोना सानाय, सिनस्रि सानाय, जरा जरा सानाय, हान्थु सानाय आरो खर' सानाय बायदि जेंनानि फाहामथायनि मिरु एसआइ निउर' थेरापि। सापागुरिनि बेंटल गेटआव। आथिं फारसे थांनानै थाब्लिट गंसेयाव सागाबाय थायो आरो मैया नाजाफैदोंमोन नालाय दा एसे मोजां दं आरो। आङो निउर'थेरापिस्ट बङाइगाव सापागुरिनि बेंटल गेटआव बाहाय बे आं निउर'थेरापि होनाय मोनसे थेरापिस्टखौ आं सालायो। दासिमहालागै आङो 10 मास जाबाय बाहाय। 10 मासनि गेजेराव गोबां मानसियानो माने बेबायदि हामनानै थांनायखौ थांबाय, मोजां मोनबाय। सोरहाबा पेरालाइज, सोरहाबा बेबायदिनो सिनस्रि सानायफोर, सियाटिका जानायफोर, सार्भाइकेलनि प्रब्लेम बा हान्थु सानाय, एंगल सानायफोर, टेनिस एल्ब'फोर, माइग्रेनफोर, नैबेफोर बेमारफ्रा हामनानै थांबाय। सिनस्रियाव सानाय जादों आरो बेनो आथिं फारसे थांनानै थाब्लिट गंसेयाव सागाबाय थायो आरो मैया नाजाफैदोंमोन नालाय दा एसे मोजां दं आरो दोनथ'लाबायनो फ्रि। दा मोजां मोनबाय आरोना? आं सिनस्रि सानाय जादोंमोन फार्स्टआव, ओमफ्राय सिनस्रि सानाय जानानै थाबायनो हायि जादोंमोन। 1 सप्तायानो जाबायमोन। खामानि जायाखैमोन, दा बेयाव फैनानै माने थाबायनो हाबाय। दा मोजां मोनबाय आङो, मोजां थाबायनो हाबाय।